खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो दासिमनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नायलांनोसै। आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव दिनै MLA अखिल गगৈ बिथाङा लेन्थन आरो गिसिब बायदिसिना लानानै धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनैनिफ्राय जानो गोनां गरम बोथोरनि 15थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि सिगांनो दिनैहाय आसामनि सासे MLA एबा शिबसागर बियाबनि MLA अखिल गगৈ बिथाङा आथिखालाव कारेन्टनि बिल बांनायखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कारेन्टनि बिलखौ आसामाव खमायनांगौनि थाखाय आखायाव लेन्थन आरो गिसिब लानानै बिथाङा गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव मोनसे धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौनि थांखिखौ लानानैनो बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दिनैबो आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव 1 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। लोगोसे बिथां लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो होखारनांगौ होननानैबो दाबि दैखांनाय जादों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय लाइस्राम लादु सिंहखौ बोखाराब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लांगोना मोखाङावनो सान-हर बेयावनो संनानै जानानै जेब्लासिम प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ होखारा अब्लासिम धरना हाबाफारि लाबाय थानाय जागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आरो सिकारिडां ओनसोलाव गासै 10 लाख बिफां फुलि गायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखि लानायखौ नुनो मोनदों। नंगौ, थारैनो मिथिनाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबाय थानाय बायदिब्ला बिटिआर सरकारनि बानजायनायाव फैगौ 14 सेप्तेम्बर खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आरो सिकारिडां ओनसोलाव गासै 1000 बिगा हायाव गासै 1 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनानै गिनेस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखिखौ नोजोर बोनाय जादों। नंगौ, बे हाबाफारिखौ लानानैनो आथिखालाव उदालगुरि ओनसोलनि गोबां रायजो राजा एबा NGO लोगोसे भलान्टियार्स फर्सफोरा बायदि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो दिनै बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बै जायगायाव थांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ एबा बिफां फुलि गायगोन थावनिखौ नायगिदिंहैनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बिटिआरनि गासै मोन 40 बियाबावबो गंफायै 5 कौटि रांनि गेलेमु स्टेडियाम बानायनाय जासिगोन बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां दावबायसा बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दावबायसा बर' बिथाङा दिनैहाय खाग्राबारि आनसलिक दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थाजानाय जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि गिबि सानाव दिनैहाय बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारा सोलोंथाइनि उनावनो गेलेनाय आयदाखौ बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों। थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दावबायसा बर' बिथाङा। थिग बेबायदिनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ समाव एबा थाबैनो बिटिआरनि गासै मोन 40 बियाबावबो गंफायै 5 कौटि रांनि स्टेडियामखौ थाबैनो लुफुंनानै होनाय जासिगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों।